खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सानला बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों अरुणोदय स्किमनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंनि नैबे आसामनि बाजेटआ जोंहा थांनाय नैबे जुलाइनि 10 थारिखआव जोंहा जानानै थांबाय दा बेनिखायनो नोंथांमोननि नैबे आसामनि बाजेटआव नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ बारायगोन होननानै एबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ बारायनानै 3000 सिम खालामना होसिगोन होननानै बाजेटखौ लागोना लायाखै आं बेखौबो नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो जुदि 3000 खालामना होआखैबा दा अब्लालाय नोंथांमोना नैबे आगस्ट मासाव बेसेबांथो नोंथांमोना मोननो हागोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो जोंहा माखासे गोदान नियम फैनो थांगासिनो दङ नैबे अरुणोदय स्किमनि थाखायनो दा बे मा गोदान नियम बियो आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबोनो हानाय जायासै आङो बाजेट दिनाखालिनि भिडिअखौ लाबोनो सानदोंमोन नाथायबा माखासे बेस्थ'नि थाखाय आं नोंथांमोननिसिम 10 थारिखआवबो होनो हानाय जायासै मैयाबो आं नोंथांमोननिसिम होनो हानाय जायासै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दिनै भिडिअ लाबोनानै दायो खोन्थाहरनो सानबाय दा बेनिफ्राय दानिया आंनि मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दानिया आं नोंथांमोननिसिम फारि फारि खोन्थाहरनोसै दा नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' 100आव 100% नोंथांमोना मोननो हाखासिगोन नैबे आगस्ट मासाव नाथायबा खै थारिखआव मोननो हागोन बे 100% जायाखै आगस्टनि 1 थारिखआवथ' सोगोन होननानै बुंदोंमोन नाथायबा बियो दिनैसिमाव कनफार्म नङा दै दा बेनिखायनो आगस्टनि 1 थारिखआव मोनगोना बेयो कनफार्म नङा नालाय दा बेखायनो नोंथांमोना नैबे आगस्ट मासाव जायखिजाया मोननो हागोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ बेखौ नोंथांमोना साननानै लाबानो जाबाय नाथायबा बाथ्राया बेसो नैबे आसामनि बाजेटआव नोंथांमोननि थाखाय फैसा बारायगोन ना बाराया अरुणोदय स्किमनि फैसाखौ दा बिनि थाखाय बाजेटखौ लागोना लायाखै दा बिनि थाखाय दासिम मिथिना मोननायाव एबा बाजेटआव जायखौ आङो माने नायनानै नुनो मोननो हानाय जाबाय दा बेवहाय जेबो अरुणोदय स्किमनि फैसाखौ बारायनायनि बेहाय बाजेट लानायनि खोथायानो फैयाखै दा बेनिखायनो नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ नैबे आगस्ट मासाव 1250 फैसाखौनो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन जुदि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जुदि सोलायनानै एबा बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होयोबासो नोंथांमोना 1500 नङाबा 2000 बेबादि मोननो हागोन नङाबाथ' दिनैसिमाव जेबो बेबादि आपडेटआनो गैखाया बाजेटआवबो बेखौ मेनसन खालामखायासिनो जेनेबा बाजेटआवबो बेखौ बुंखायासिनो अरुणोदय स्किमनि फैसाखौ जोङो बारायनानै 3000 खालामना होनाय जासिगोन दा बेनि थाखाय जोङो बेसेबां बाजेटखौ लानाय जाबाय बेबादिबो बिथांमोना एनाउन्समेन्टखौ खालामना होखायाखै दा बेनिखायनो नैबे आगस्ट मासाव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 फैसाखौनो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन नाथायबा माब्ला मोनगोन आगस्ट मासाव बेनि डेटआ जोंहा दिनैसिमबो कनफार्मा जायाखै दा बेनिफ्राय गासै खै लाख मानसिफ्रा नोंथांमोना मोननो हागोन गासै 40 लाखनिबो बांसिन नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हागोन जाहैबाय आगस्ट मासनिफ्राय दा बेनिफ्राय जोंहा आरोबाव माखासे नियम एबा गोदान रुल लाबोनायनि माखासे बाथ्राखौ बेहाय बुंदों जेनेबा बेहाय इउनिफाइड डिजिटेल सिस्टेम माबा माबि लाबोनायनि बाथ्राखौ बेहाय बुंदों जेनेबा जायफोर माने इलिजिबल नोंथांमोना गासिबो माने अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायो दा बिनि थाखाय बिथांमोना नैबे इउनिफाइड डिजिटेल सिस्टेम होननाय बेखौ बिथांमोना लाबोनो थाखाय माने सावरायनाय एबा बाथ्रा बुंनायखौ जोङो खोनानो मोननाय जादों जेनेबा जायफोर मुलाम्फा मोननो गोनां मोनथावना बिथांमोनाथ' मोननांगौ दा बेनिफ्राय जायफोर बिथांमोना मुलाम्फा मोनथावना नङा जायफोर इलिजिबल नङा बिथांमोना जाहाथे अरुणोदय स्किमनि लाभखौ लानो हाया बिनि थाखाय बिथांमोना जाहाथे नैबे इउनिफाइड डिजिटेल सिस्टेम बेखौ बिथांमोना लाबोनायनि बाथ्राखौ बुंदों आरो आधार बेस अथेन्टिकेसन खालामनाय जागोन बेफोरबायदियाथ' दा जोंहा सोलिगासिनो दङ अब्लाबो आरोबाव नैबे आगस्ट मासनिफ्राय जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायाखै दा नोंथांमोननि थाखायबो खाबुआ फैगोन दा बेनिफ्राय जायफोर इलिजिबल नङा जायफोर मोनथावना नङा दा नोंथांमोनाबो जुदि अरुणोदय स्किमनि फैसाखौ लादोंबा दा बेफोरनि सायावबो माखासे जेनेबा मोनथावै मानसिफोरनि नामखौ दानना होनाय बेबायदि खामानिखौ बिथांमोना मावगोन आरो दा जेखियानो जायामानो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोन्थाहरनाय जाबाय नैबे अरुणोदय स्किमनि थाखाय जोंनि नैबे आसामनि बाजेटआवथ' बाजेटखौ लाबाय नाथायबा फैसा बारायनायनि बेलायाव हले जेबो सरकार दिनैसिमबो बेखौ मेनसन खालामना होआसै जेनेबा बाजेट दिनाखालिबो बेखौ एनाउन्समेन्ट खालामना होआसै जे नोंथांमोननि नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 फैसानिफ्राय बारायनानै 1500 एबा 2000 एबा 3000 खालामना होसिगोन होननानै बेबादिथ' एनाउन्समेन्ट खालामना होखायासै नालाय दा बेनिखायनो आसाया दायो जोबोद खम जाहैबाय आरो जे नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 बारायनानै 1500 एबा 3000 मोनहैनो हागोन ना बेयो दायो सान्सआ जोबोद खम आरो दा नोंथांमोना बेसेबांखौनो मोननो हागोन आगस्ट मासाव
1250 थाखा फैसाखौनो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन नाथायबा जुदि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम जुदि एनाउन्समेन्ट खालामना होयोबा अफवार हरगोन होननानै अब्ला बे बाथ्राया एसे बेलेग जागोन आरो अब्लाबो बे चान्सआ दायो जोबोद खम होननानै बेखौ बुंनो नांगोन मानो होनोबा जोंनि नैबे आसामावथ' दायो जेबो इलेक्सन बेबादि गैला नालाय इलेक्सन खाथि मोनबासो अफवार बायदिसिना खोथायाबो ओंखारगौमोन दाथ' इलेक्सना जोबनानै थांबाय देरहा गलांबाय दा बेनिखायनो बे 3000 फैसाखौबा माब्ला खालामगोन अरुणोदयनिखौबा दा बेसो सोंथिया जाबाय थासिगोन दा नोंथांमोनासो बेखौ दायो माने सरकारखौ नोंथांमोना सोंखारिबाय थानांसिगोन बोरो नोंथाङा अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 थाखा खालामनो होननाया माथो थाइसेबो दिनैसिमबो बारायसै बेबादि नोंथांमोना बुंनो नांसिगोन आरो नैबे आगस्ट मासावनो नोंथांमोना गासिबो बे बुंनो हानाय मोन्थायखौ मोननो हागोन मानो होनोबा इलेक्सन देरहाखांनायनि उनाव जुदि 1250 थाखानिफ्राय एसेबो बारायालासिनो बे 1250 थाखा फैसाखौनो सोबाय थायोबा दा बेनिफ्राय जेब्ला आरोबाव आसामनि नेक्स्ट इलेक्सना जेब्ला जाहां जायो इलेक्सन खाथियावसो जुदि अरुणोदय स्किमनि फैसाखौ 3000 बिथांमोना खालामना होयोबा दा बेथ' ओरैनो नमुना खालामनाय जागोन नङा होमबा नोंथांमोननिफ्राय भटखौ मोननो थाखायल'सो खालामहैनाय बेबादि जाहैगोन दा बेनि थाखायनो नोंथांमोना गासिबो गावबागावनि रायखौ लाखिलायबानो जाबाय ससियेल मिडियायाव सोंखारिनांगौ अब्लासो खामानिया नोंथांमोननिया थाब जागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय थाबाय आरो दा जेखियानो जामाना नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना नैबे आगस्ट मासनिफ्राय मोननो हासिगोन नाथायबा खै थारिखआव मोननो हागोन बिनि जेबो डेट ओंखारना फैयाखै जायखिजाया कनफार्माथ' जाखाबाय आगस्ट मासाव नोंथांमोना मोननो हागोन 1250 थाखा फैसाखौनो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन नाथायबा दिनैसिमबो बेखौबो बुङाखै जेनेबा 1250 थाखा फैसाखौनो मोनबाय थासिगोन ना 1500 खालामनो हासिगोन दा बिनि बागैबो बाथ्राखौ जेबो बुंथ'वाखै अब्लाबो दायो चान्सआ जोबोद खम नङाबा बिथांमोना बाजेट दिनानो एनाउन्समेन्टखौ खालामनो हागौमोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 थाखानिफ्राय बारायनानै 1500 2000 3000 बेबायदि खालामना होनाय जासिगोन बिनि थाखाय जोङो एसेबां बाजेटखौ लानाय जाबाय बेबायदि बिथांमोना बाथ्राखौ बुंगौमोन दा बेनिखायनो बे बाजेटखौ लाखायाखै नालाय बारायनायनि थाखाय दा बेनिखायनो बिथांमोना एनाउन्समेन्टखौ खालामाखै बायदि आं मोनखादों आरो दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो आगस्ट मासखौ नेनानै थादो आरो आगस्ट मासावबो नोंथांमोना सोर मोना बेहायबो आरो गोबां गुलाय गुजाय जागोन बायदिसो आं मोनबावदों गोबां जोंहा आधारजों बेंक एकाउन्टखौ लिंक खालामनाय बायदि रोखोमनि भेरिफिकेसन खालामनाय बायदि रोखोमनि खामानिजों जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन दा बेनिखायनो माने जेनेबा नैबे आगस्ट मासाव सोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ जोङो आगस्ट मासावसो मिथिना मोननो हागोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना मास मोनसेखौ एसे नेनानै थाबोदो होननानै बेखौनो बुंनो नांसिगोन दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे खौरांखौ मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों